मानसिफ्रा खुलुमबाय दा बे समाव दङ जों बाथौ बिबुंसारा दार्जिलिंनि माजुवा गामिनि बाथौ बे थानसालियावहाय बेयावहा दिनै बाथौनि माबा मोनसे हाबाफारि लादों बेयावहाय बे हाबाफारिनि सोमोन्दै जोङो मोनथिगोन दा बेयाव जों दङ बे दार्जिलिं डिस्ट्रिक्ट बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि सन्जीब सयब बिथांनियाव जोङो बेखौनो मोनथिनो लुगैयो दिनैनि बे हाबाफारिनि सोमोन्दै एसे जोंनो फोरमायदो। गेजेरावनो खुलुमबाय जोंनि बे दिनै दार्जिलिं डिस्ट्रिक्ट बाथौ थानसालि जे माजुवा गामियावहाय जे बाथौ थानसालियावहाय जे थुफैनायनि बे बाथौ बिबुंसाराखौ गेजेरावनो साबायखर आरो खुलुमो। तो जोंनि बे बाथौ महाशिवरात्रि पर्वनि जे जोंनि दिनै 21 तारिख 2020 दिनै जों प्रग्रामखौहाय सर्वप्रथम जों लादों लानानै बिनि प्रान जेथा आसाम हादरनिफ्राय फैनायनि आलासिफोर बेखौ फैनायनि गुने जों जोबोदनो गोजोननाय मोन्दों आरो साबायखर होनो आरो बिनि गेजेरावनो फैनायनि आलासिफोर जेसा बन्धु फंबाय दङ माने बाथौ गौथुमनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि माने जुबनि आरो लोगोसेनो फैदों रुपसिं नार्जारि साजेनि हिर' आरो माने नेरसों बसुमतारी फंबाय फैदों लक्की फंबाय फैदों आरो गेजेरावनो बयबो आलासिफोर फैदों। तो जोंनि दिनैनि बे बाथौ बिबुंसार जे बे बाथौ थानसालि दार्जिलिं डिस्ट्रिक्ट जे वेस्ट बेंगल दार्जिलिं डिस्ट्रिक्टनि जे बाथौ थानसालियाव जों दिनै महाशिवरात्रि पर्वनि जों दिनैहाय बाथौ सिजौखौ जों बरायनायनि खामानिखौ लानानैहाय बिनि सिगां जोंनि दिनै बाहाय गोजाननिफ्राय आलासि गेदेरफोर फैनाय मन्त्रि नेताफोर फैनाय जोंनि बे हाबाफारिखौ लादों जों स्टेज मोनसे बानायदों बे स्टेजावहाय जोंनि बाहाय महासभा बायदिनो जोंनि बाहाय जानाय। तो बिनि लोगोसेनो जोंनि बे बाथौ बरायनानै जे जों दिनै सिजौखौ बाथौ बरायनानै लाबोनायनि हाबाफारिखौ जों मिथिनो मोननाय मानो होनब्ला सिमोन असिमोन बोसोरथाम जाबाय बोसोरथामनि उनावहाय दा बोसोरथाम जाबाय बोसोरथाम बे दिनैबो जों जेसा बोसोरथामनि सिगां जों बाथौखौहाय जेसा सिजौखौ बरायनानै लाबोआमोन बेबायदिनो देग्लायबो आसाम हादरनि आलासिफोर फैनाय ट्रेडिशनेल जोंनि कालचारेल प्रग्राम लानानैहाय बाथौ थानसालियावहाय जों सिजौखौ बरायनानै लाबोगोनाय बे लाबोनानै जों मोदाय माबोरै फुजियो बेखौ जों प्रग्राम लादों। बिनि लोगोसेनो जोङो इयुनावहाय जोङो महाशिवरात्रि पर्वनि जेटा जोङो फुजा पाठ माबोरै जाया बेखौहाय जों लादों बेलासियाव बिनि लोगोसेनो जोङो कालचारेल प्रग्रामबो लादों। बिनि इयुनावहाय गाबोन 22 तारिख जोंनि बे बाथौ बोराइ बाथौनि माने बोराइ बाथौनि महिमा जे सिनेमा दङ जेसा एक्ट्रेसफोर फैदों बिथांफोरा अजेनिफ्राय सर्वप्रथम मायाबाबो इउटुबाव होआखैमोन आरो मायाबाबो सिनेमाखौ दिन्थियाखैमोन सर्वप्रथम जोंनि बाहाय दार्जिलिं डिस्ट्रिक्टआवहाय लाबोनानै बे सिनेमाखौ दिन्थिनायनि गुने जों जोबोद गोजोननाय मोनदों। बिनि गुने जों आसाम हादरनि आलासिफोरखौहाय माने जोबोद साबायखर होनो। बिनि लोगोसे 23 तारिखआव जों दार्जिलिंनिफ्राय जे प्रग्राम लादों कालचारेल प्रग्राम आरो मोसानाय बाज्ल'नाय प्रग्रामखौ लादों। जोंनि बे हाबाफारिया सानथाम सोलिनाय सानथामनि जोंनि बे महाशिवरात्रि पर्वनि बे माने प्रग्रामखौ लानायनि जोंनि सर्वप्रथम जोंनि साब्रै साबा लोगोफोर दङ जेसा आदा अबराम प्रेसिडेन्ट दङ दंला दङ मन्टु सैब दङ बयबो जों लानानै बे प्रग्रामखौ लादों आरो दङ लोगोफोर जों बयबो लानानै बे प्रग्रामखौ जों साक्सेस जायोब्ला जोबोद गोजोननाय मोनो। बेयाव फोरमायगोन बे हाबाफारिखौहाय दार्जिलिं डिस्ट्रिक्टआ खालामदों ना बे माजुवा गामिनि रायजो राजा बिथांमोना बे हाबाफारिखौ खालामदों बेखौ जोंनि बे जेसा बाथौ माजुवा बाथौ थानसालि जेटा जोंनि कमिटि दङ बे कमिटियानो जों हांख्रायनायखौनो जोङो जेसा दार्जिलिं डिस्ट्रिक्ट अल दार्जिलिं डिस्ट्रिक्टनि आरो जलपाइगुरि डिस्ट्रिक्टनि लोगोसे लानानै जों बे हाबाफारिखौ लादों। लानानै गुनेहाय जों बे जैसा मजुवा उत्तर पलास सिसाबाड़ी माटेगरा नक्सलबाड़ी माने सरस्वतीपुर बेफोरनि जायगाफोरखौ जों लानानैहाय जे हाबाफारिखौ लादों।
बेयाव मोनथिनो मोन्दों बे एरियायावहा बर' गामिया मोनसेल' नङा गोबां बर' गामि दङ बेयावहाय जोंनि बाहाय बर्तमान मथा मथि इंगालाबन 300 घर दङ जोंनि बे दार्जिलिं डिस्ट्रिक्टआवहाय 300 घरावहाय जोङो बर्तमानाव जोङो बे बाथौ जे फुजियो बाथौ जे जों बाथौ धोरोमारिया बयबो बाथौ धोरोमारिनो फुजियो आरो जोंखौहाय जे बोसोरथामनिफ्राय जों जो मिथियामोन बे जोंनि बे बोरैबायदि बाथौखौ बरायो बोरैबायदि मोदाय खुलुमो बोरैबायदि फुजा होयो बेफोरखौ जों मिथियामोन आसाम हादरनिफ्राय आलासिफ्रा फैनानै आरो बुनथुम फंबाय रुपसिं नार्जारि बिथांफ्रा फैनानै जोंखौहाय फैदों बिनि गुनै जों जोबोद साबायखर होनो आरो गोजोननाय मोनदों थ' जों बेखौनो आरोखि सोलोंनानै लायोब्ला जोंबो बर्तमानावहाय जों बयबो सोलोंनानै लाला जोंनि बे बाथौनि धोरोमारिया बांलांनाय ओरैनोखाबो जोंनि बे दार्जिलिं डिस्ट्रिक्ट मानो दार्जिलिं डिस्ट्रिक्टआवहाय गासैबो बाथौ धोरोमारियानोखा सासेबो माने गुबुन हारियावहाय थाङाखै बाथौ धोरोमारियानो दङ मात्र सासे दङ बिबो अजुनिनो दङ सानजाहानि हा बिबो आरोखि न'खरसेबां दङ बियो नाक्सालबारि बेहाय सासेबां ख्रिस्टान दङ नाथाय बाद बाखि गासैबो बाथौ धोरोमारियानो दङ साबायखर थाबाय बेवहा नोंथांमोना खोनानो मोनबाय बे दार्जिलिं बे डिस्ट्रिक्टआवहाय गासै 300सो बर' न'खरा दङ बे 300सो बर' न'खरनि गेजेरावहा प्राय 99%सोआनो बे बाथौ सिबियारि नाथाय बिथांमोना बे बर'नि जे गुबै बाथौ धोरोम बे आसाम हादोरनि बे बाथौ धोरोमनि जि नेम निथि बे नेम निथिनि गेजेरजों बिथांमोना थाङाखैमोन बे थाङिनि गुबै जाहोनानो जाबाय बिथांमोना जोंनि बे आसाम हादोरनि बे गुबै बाथौ धोरोमनि नेम निथिखौ बिथांमोना मोनथिनो मोनाखैमोन बे 3 बोसोरसोल' जादों बिथांमोना जोंनि बे आसाम हादोरनि बाथौ धोरोमनि सोमोन्दै मोनथिनाया दिनै बेयावहाय बिथांमोना बे शिवरात्रिनि बे सुजुगखौ लानानै बेयावहाय मोनसे स्टेज प्रग्राम आरो बेयावहाय बे बाथौ थानसालियावहाय सिजौ गायनायनि मोनसे हाबाफारि लादों दिनै बेयावहाय बे जोंनि बे आसाम हादोरनि गुबै बे बाथौ धोरोमनि नेम निथिजोंहाय बेयावहाय सिजौखौ गायनायनि हाबाफारिखौ लादों बिथांमोना बे जोंनि बे गुबै बाथौ धोरोमनि नेम निथिजोंनो बिथांमोना बे दार्जिलिं डिस्ट्रिक्ट बा दार्जिलिंनि गथाय बर' फिसाफोरखौहाय हाबाफारिखौ लांगोन दा बिथांमोना बेयाव फारि फारि नुनो मोनगोन दायो बेखिनिखौ दोनथ'बाय